पापिफ्रा बुथारलायखोलै आयो हाबा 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 थैबायनोलै थैबारबायसो आयो बे पापि लांसिनियाफ्रा हाबा हाबा लांसिनिया न'नि मानसिफोर सन्थरा नांगौ नामा सन्थरा सन्थरा लादो जोंनो माइ हरदो न'नि मानसिखौ औ नांगौ बेसेबां नांगौ गोबां नांगोन बेजोंथ' जाया जों होनो हाया खम हर जाबाय आरो जाब्रां नांगौना नाङा नोंसोरनो थिखोला बिदि नङा उनावबो जाथाव सिगाङाव जाथाव मानसिया बोरै मैहुर थांनांगौ फाग्लालै सोर गिनाय खाङालै बेखौ खुरिया फारिया गुमा मासे बाब्लानो बिरना बिलाइ बादि बेथ' आंनिमोन नोंसोर गावख्रावनाय राव आवगाय जोंनाव हराव गंगारफोरा फैथारलायबाय बियो आवगाय जोहोलावफोर बेखौ आगारना हो आंनो फोरलाला Ini akan beberkone nunggu.
जोहोलाव लोगोफोर जोलैनि हांखो बेयाव नेथ'दो आं दावहाराम आनै माइनाव आरो सनाथिखौ लानानै थांदिनि फैदो दावहाराम जों थांदिनि आं दं दागि आं थासान्दियाव नोंसोरखौ रावबो सुथुर आखाय होनो हानाय नङा जोंखौ गारना बथाखो आं दावलादिनि सखौ दांनानै समायलायो बेबादि अगेन हाबा मावनायफोरनि सायाव आं खिथेर लाथारगोन आनै जों सनाथि आरो जारलासिखौ जोंनि गामियाव लांनायानो गाहाम जागोन बासिराम साना हाबनोसै जों खामानिफोरखौ गोख्रै खालामनाया गाहाम आनै जों बायदि पापि सुनि मानसिफोरनि थाखायनो आदा बासिराममोननि न'खरनि मानसिया दुखु मोनफालांबाय मुगै जाबाय खब्रे जाबाय जोंखौ हगार हरफिनदो आनै जोंनि खाफालाव जा दं सिसि बिदि दा बुं सनाथि दा गाब गोसोखौ लोरबां दा खालाम आंनिथिं नाय आं बेसे दुखु सैना दं बिसा बासिराममोन नङामोनब्ला आं आरो नोंसोरनि गोथारथिया बारग'नाय नङामोन बिसा बासिरामा थिगखौनो मावदों गावजों गाव अनज्लायनो रोङि जौ ओंखामाव गफबना थानाय खौसेनि आंखालाव मालायनि बान्दा बैनांनाय बे हारिखौ नोंसोरबादि जोहोलावजोफोरा मेगन बेखावनांगोन उदांस्रिखौ फोजाखांनांगोन बासिराम इनायखौ गनायनानै दाला बे हारिखौ नों खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनांगोन बान्दा जिउनि हानजारिखौ सिफायनांगोन जाय सतबांसाखौ गोरबोआव सोनानै लाबाय बे सतबांसाखौ जाफुंहोनो आं अरायबो थियारि आनै बानायसो रायजोफोर सिरि थाथ'दो मेलखौ जागायजेनदिनि रायजोफोर सिरि थाथ'दो मेलखौ जागायजेननोसै 15 बोसोरनि सिगांनो दाउला अजाखौ समाज बाहेरा खालामनानै दोननाय बाथ्राखौ बासिराम आरो फिसा दावहाराम मोनहा मिथिया जानो हागौ जि जाबाय बिसोरखौ दोनहैफिनदोंसै बे जानो हाया आदै बे जानो हाया 15 बोसोरनि दाया एसेबां गोबाव थाबाय थानो हाया बेबादि खान्थिया जेरावबो दाजाथों नों बुंबानो जायो नालाय बानायसो समाजनि नेमखौ मानियाब्ला धोरोमखौ नेवसिनाय जायोलै आमाय जारलासे नोंनि फिसा नङा नामा सनाथिया नोंनि बियानै नङा नामा साननानै नाय दा सिख्ला बैसोआव बोरै हारसिङै हाग्रा गेजेराव जिउ खांनो हानो लांसिना गंगारफोरनिफ्राय गावनि गोथारथिखौ बोरै रैखा खालामनो हानो आनै माइनावखौ नोंसोरो मा रैखाथि होनो हादों रायजोफोर जों थांनानै मोनहैफ्लाङामोनब्ला आबौ दाउलानि जिउजों लोगोसे सनाथि आरो जारलासिनि गोथारथिया गोमागौमोन सनाथि जारलासिया जोंनि गामिनि
मानसि नङामोन नामा बिसोर बर' बिमानि फिसा नङा नामा रायजोफोरा मा सान्दों बिसोर सोरजों माबोरै थांनानै थानो हाबाब सना फिथरफोर बादि बे फिसाफोरखौ आङो हाग्रा गेजेराव दोनहैफिननो हानाय नङा गावजों गाव अनलायनाय गैयाबा जोंनावलाय मा धोरोम थानोसै रायजोफोर बिनि थाखाय माबाफोर दन्द रायजोफोर अनखांदो रायजोफोर बे फिसा सानैखौ नोंसोर अनखांफिनदो रायजोफोर पापनि साजागिरिया अबंनावसो अब्लाबो समाजखौ धोरोमखौ लाखिनो थाखाय बिदिनो दाउला अजाखौ साजा होदोंमोन नाथाय दाउला अजा गैलिया सनास्रिखौ जाल्लास्रिखौ लाखिनांगौब्ला खेराइ फुजानि आगुनो उद्रायनांगोन दाउला अजानि भान्दाराखौ होआब्ला बेसोरखौथ' उद्राय जायाना नङा होमब्ला रायजोफोर आलि दाउलानि फानग्राखौ आं होगोन नों होनायजों जाब्लासो दागि फानबारु आगै आंनि फिसा बासिरामा थारखौनो बुंदों रायजोफोर सनाथि जाल्लासिया दिनैनिफ्राय जोंनि गामियाव थासिगोन गोदान गोसो गोदान जिउ लानानै रायजोफोर निमाहान जादों मानसिनि धोरोम जि जाबाय जानानै थांबाय सनास्रि आरो जाल्लास्रिखौ गामियावनो थाफिननोसै दे जासिगोन साधु